Hello guys, welcome back to my YouTube channel Kantai Goyary. नै जोङो दायो फिसाजोनि स्कुलाव थांगासिनो दं आरोना। दिनै रिजाल्ट होगोननो आरोना। ओमफ्राय माबायदि जायो रिजाल्टआ नायनोसै फिसाजोनिया। मोनफैबाय आङो दा बिनानावनि न'आव। ओमफ्राय स्कुलाव थांनो हाखु दाखु जादों। उन्दैखौ दोनथ'बाय आरो बिसिनाव, गोरलैखौ फुथुनो। मा क्लासाव मोनखो मोनलाय नोंसोरो? नोंसोरना क्लास 3। रिजाल्टखौ लानानै फैबाय। नोंथांमोनाथ' खोनाखादों जानांगौ। आं एसे भिडिअ रेकर्ड खालामदोंमोन नालाय। ओमफ्राय माथो होनबावनो आरोना, फिसाजोखौबो आं दुसिजोबनो हाया। फिसाजोआ आंनि थाखाय बिराद हेल्पफुल आरोना। बेखौ लां बैखौ लाबो, गासिबो हेल्प खालामजोबो। र' नों लानांला, आं सिमसोयै थांदो। होदो होमबा, आं सिमनोसै। थांदो ओरै थांदो नों, आं सिमनोसै। रिजाल्टखौ लानानै फैबाय आङो। ओमफ्राय दा नै बिनानावनि न'आव थांफिननोसै। गोरलैखौ गारबोदोंमोन नालाय। टाइमखौनो मोना ना आरो बियो बेगसो जादों। रिजाल्ट नायनो फैनाया बेद्दां आलासि जालांसै नै। साम'खौ होजोबबाय नङाखौनो आङो ना बाथोन देनो नागिरदों आं मैथाजों नाजों। रिजाल्ट नायनो फैनाया आलासि जालांसै नै। मस्ला मस्लि होदोंहाय नै, बेदर संदों। साम' सबाय मोनखांबाय, मैथाजों नाजों संसै, ओमफ्राय ना बाथोन देनोसै, ओमफ्राय जाबाय। रिजाल्ट नायफैनाया नै बिनानावनाव साम' सबायजों बेद्दां जासोना थांसै। ओइ नै धोरोमबिरनि आबैया सिला सिबदों। सिला सिबदों। साम' ओंख्रिखौनो ओरै संदों नै बाहेराथिंजाय। साम' नै आं देखायनो दे र' नै उत्तराखन्डनि दा सासे लोगोआ साम' ओंख्रिखौ नुबा मुगैसिगोनलाय। ओजोंहाय बिफाजों थांफानायाव साम' ओंख्रि जानायखौ जा मुगैखायो बियो। बिबारा नै जा मोजां मोजां दं बिसिनाव। गार्डेन मालाय। नै जि मोजां मोजां बिबार दं नै। नै बियो रस। नै बेबो रस। नै बेबो नै। बे फुलखौथ' बिराद मोजां मोनखायो आं, गुफुरबो थायो बिदिया। जिन्स लंपेन्ट गानबोलायथारदों नै मालाय दिनै। उदुरिखौ होनदां। ओइला ओइला मामा ओइथिं नाहरबाय थायो, नै खोरखिथिं। आइ फिसा नाङाखै। नैलाय गाखोबावसै। माइब्रानि बिदैजों होख्लायनोसै नै। ओमफ्राय नै बेयो नै साम'। ओमफ्राय नै बेयो दिंखिया भाजा।
ไปทางआं सोरजों सानदों साम'खौ नाया मालाय थिंखिलिं हैबाय नै सायफिनथारो बेखौ खेबलाय ना हरलाय आइया नै आगैया नै होनायखौ होयो हो होनायालाय मादों नै लोंनाय खेबखेबदों आं एसे लाबाय मा जादों ब्रा बिसोरलाय साम' सोबनायाव जोंहा दहाय सानैखौ खेबखांबाय एबार बेवाइ जायो नामा बिबोनांसो जायो ने इउटुब चेनेल दङ आंनाबो साबस्क्राइब खालामना होदो नामा जायखिजायासो नामा ओंखाम जानोसै जोङो दायो नै राइस बियार लोंनानै एसे आला साथा जाबाय नैबे बयलार ओंख्रि साम' सबाय मैथाजों ना बाथोन आरोना बिराद गोथावखामोन ओंख्रिया मम्मी मिथाइ लायनोबा दाहाय लायगोन र' दानो फैसा हर मा फैसा बिलायखौ नोंहालाय ने आजा हिन्जाव गोदान नायनोसै जोंहा हिन्जाव गोदान ओमफ्राय नै बिनानावखौ बाङालिफ्रा माबा हौवा गोदान नायनो होनना लिंफैदोंमोन नालाय जोंबो थांफाजोबदों आरो गावसिनि खाथियाव थानायखाय इभिनिं जाबाय दा नै बेलासिबाय ओमफ्राय नै गथ'फोर गेलेनायखौ फोथाराव दसे नायबाय इन्टारेस्टनो जा इन्टारेस्ट गेलेयो आरोना इसोरबो मिनिथावथावनो जा खारनोबो हायोना हे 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 ओहो मोसानथारबो ना